Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दंजोबो दा फाइनाली आसाम पुलिसा official notice release खालामबाय एन्ड बेनिफ्राय आरोबाव फिन खनसेबाव ADRE नि थाखाय पजिटिभ मोनसे आपडेट सफैदों सिमनिफ्राय जे 15,000 भेकेन्सिनि सायाव मोनसे बिग आपडेट ग्रेड 4 आरो ग्रेड 3 तो जायफ्रा आसाम पुलिसाव इन्ट्रेस्टेड गैयामोन गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे ADRE मोनसे आपडेट लाबोनानै मोनसे सिभिल जबनि सायाव सो फाइनाली मोनसे पजिटिभ आपडेट सफैदों आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा हानायसेबां भिडिअखौ नायग्रोजोब बिनिफ्राय लास्टआव नोंथांमोना मोजां मोनोबा सो लाइक खालामनो हागोन कमेन्ट्स खालामनो हागोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन तो नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालाम साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन आरो गुबुन गुबुन गभर्नमेन्ट स्किम्सनि बागैबो आपडेट नोंथांमोना मोननो हागोन सो बिनिफ्राय ससियेल मिडिया लिंक दङ नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव चेक खालामनो हागोन आरो फलो खालामनो हागोन सिगां सिगां आपडेट मोननो सो बिनिफ्राय नोंथांमोना बे पोस्टआव 10% रिजार्वेशन मोनगोन अब्ला 15,000 आव नोंथांमोना 1500 STP कोटायाव मोनगोन सो बिनिफ्राय STफ्रा ओरैबायदि चान्स दङ जे मोजां नाम्बार लायोबा नोंथांमोना आनरिजार्भआवबो साख्रि मोनहैयो सो बेखायनो नोंथांमोना बांसिन नाजायोबा तो नोंथांमोना आनरिजार्भआव बांसिन थांनो हागोन दा मोनसे पजिटिभ आपडेटआ बेनो चिफ मिनिस्टारा मोनसे टुइट खालामबाय जे मोनसे प्रमिस लादोंमोन बिथांमोना 1 लाख साख्रि होननानै दा बिनिनो आसाम पुलिसाव 5,000 नि बारा भेकेन्सि होबाय आरोबाव मोनसे बिग आपडेट खिथादों जे सर्टलि एनाउन्समेन्ट खालामसिगोन 15,000 भेकेन्सि जेराव ADRE होनना बुंनाय जायो ADRE 2.0 आ 15,000 भेकेन्सि दङनो सो बेयाव आरो एसे बारा थानांगौ नाथाय 15,000 दायो होथ'दों ओभारअल सो नोंथांमोना बेयाव सो गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट्स हाबना थागोन जेरै APDCL PNRD देन बेनिफ्राय एग्रिकालचार सो गोबां रोखोमनि डिपार्टमेन्ट्स हाबना दङ सो बेयाव नोंथांमोना साख्रि मोनगोन ग्रेड 3 ग्रेड 4 आवहाय सो लोगोफोर बे 15,000 नि आन्डारावहाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दङ मेक्सिमाम पोस्टआ थागोन ग्रेड 3 लेभेलाव सो नोंथांमोना एबारो बांसिन चान्सखौ मोनगोन सो ग्रेड 3 होनोबा सो नोंथांमोना मिनिमाम नोंथांमोना 10 पासनिफ्राय हायो ड्राइभार पोस्टआव HS पास डिग्री पास नोंथांमोनाहाय ग्रेड 3 आव हागोन आरो ग्रेड 4 होनोबा क्लास 8 पासनिफ्राय अप टु HS पाससिम नोंथांमोना हायो सो डिग्री पासआ ग्रेड 4 आव हानाय नङा सो मानोना क्राइटेरियाजों गोरोबनांगोन अब्लासो नोंथांमोना नैबे 15,000 भेकेन्सिनि आन्डाराव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन सो बैसोआथ' नोंथांमोना मिथिखागोन 18 निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि STP कोटायाव सो अफिसियेल नटिसआ 10 अक्ट'बर उनावहाय फैनो हागौ सेकेन्ड उइकआव नोंथांमोना बे सेकेन्ड उइकआवहाय अफिसियेल नटिसखौ मोननो थांगासिनो दङ जेराव बुंदों थाबैनो एनाउन्समेन्ट खालामसिगोन होनना बुंदों अब्ला सो नोंथांमोना ग्रेड 3 ग्रेड 4 थाबैनो जाय पोस्टआव गोसो दङ सो नोंथांमोना एलिजिबल जायोबा एप्लाइ खालामनो हागोन सो दानिया जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव सो ADRE नि अफिसियेल वेबसाइटआ फैबाय सेबायाव देन बेयाव फैनाय लोगो लोगो ग्रेड 3 आ बेयावनो ओंखारगोन अफिसियेल नटिसआ आरो जेब्ला ग्रेड 4 ओंखारगोन आं नोंथांमोननो लिंकखौ होगोन डिस्क्रिप्शनाव चेक खालामनो हागोन दा बेयावनो ग्रेड 3 ग्रेड 4 पोस्टआ नैबे सेबानि आन्डारावनो सो नोंथांमोनाहाय मोननो थांगासिनो दङ 15,000 भेकेन्सि दा जों लानो हाथ'दों एक्सपेक्टेड डेटआ जाबाय 10 अक्ट'बर उनावहाय सो नोंथांमोना सिभिल जबाव साख्रि मावनो हागोन दा हमना ला क्लास 8 पास दङबा ग्रेड 4 आव हागोन 10 पासआबो हागोन HS पासआबो नोंथांमोना ग्रेड 4 आव हागोन सो बिनिफ्राय डिग्री पासआ बेयाव ग्रेड 4 आव हानाय नङा सो बिनिफ्राय जायनोखि 10 पासनिफ्राय डिग्री पास दङ नोंथांमोना ग्रेड 3 लेभेलाव हागोन 10 पासआ माने ग्रेड 3 मिन्स माने ड्राइभार पोस्टआव नोंथांमोना हागोन बाखि डिग्री पासआ ग्रेड 4 आव हानाय नङा एन्ड गासैबो ग्रेड 3 आव हाजोबगोन